फैसाखौ सानखांबाय आरोना नैखौ नै सानखांजोब्बाय बेसेबां ओंखारखो बेखौ खिथानोसै उनाव नेक्स्ट भिडिअ खिथानोसै आरोना नैखौ इयाव मनाव सोना दोनथ'जोबनोसै ओमफ्राय दाब्बा लाबोना आरो सोना दोनफैफिननांसिगोन आरोना दाथ' अबावथो सोबावनो बिदिनो सोना दोनथ'जोबनांसिगोन आयै आलुआबो मदद खालामासै सोखानायाव एसेबो खारबायसो आं बिराद मोजां मोनो आरोना फैसा खुस्राफोरखौ मोनबाथाय बाहायखाया आङो एकदम बिदिनो बुथुम बुथुम दोनबाय थायो फिसाया दोनथ'नोसै बिदिनो आयौ थिखोना लागि बाला खैखेसो जागोनथाय गिलिर जाबाय नै